शर्मानि सेल्फ हेल्प ग्रुपनि बिनि देखायगासिनो दं आङो फार्मखौहाय बोरमा लादों नालाय जोंना मादारा ओजे फैखानायासै दा बोरमाया जोंना नै गलिया गन्द्राया बेबायदि बोरमा गन्द्राखौ बेबायदि खालामनांगौ होमबाथाय बेमार जाया बै क्रस लाम्बोआ आरो दंबावो बाहेराव बिमाया बेखौनो लादों नालाय सेल्फ हेल्प ग्रुपआव एक्जिस्टिं फार्मखा ओजे साइडथिया आसै आमाके नैबेथ' फुरा माथाम फिसा होखादों 1 2 3 खनसेनो ओरैहाय क्रस दङ मासे दा बावहाय जोङो बेफारिखौबो देखायनायदों आरो मानैसो फाननो नागिरदों कुन्दा बर'दा खालाटा बेसबो बिफाया फाननो नागिरदों माने कयटा 3टा कुंटाबा माने बाहर एक आसे माइका सिलो ना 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 बाहर गेसे गारे ओइटा ना 3टा बेस ना अल्प बारे देवा मीडिया दिमु मिलले पाठाटा बेस ना रे एखन बेस बना एटा ना एटा खासि करलाम तो बेस बना एटा कालाटा ना এটা রাখবো একটা ডাক্তার বানাবো এটা একটা পাঠাটা ডাক্তার বানাবো আমি তাহলে কোনটা বেসপা বেলে আছে তো Hey guys, good morning everyone. The finally already cost to mangasno gongse phone battery charge thola. So suddenly ma plan lage Samsung ni tablet lanse. Moनसे tablet lanse 5G. Da video editing already problem मोनदों. Channel ada मोनथाम जाबाय नालाय monetize आं स्क्रिनाव गासिनो माबा चेनेल दं नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामना हो ओमफ्राय दा जोङो आं दा दङ टाउनावनो बेनिफ्राय Samsungनिखौ नायनोसै मा मडेल दङ दा आं लानो सानदोंमोन A9 प्लसखौ लानो सानदों आरो 5G दा मा जायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था Baik ya nih labai guys man bikin ko labai financial asset direct cash labai ada Abor ya. 11 inch, 11. Unboxing खालामगासिनो दं दायो. On Korea deh. Oh, dari saja bayar pra update खालामगासिनो दङ लाबाय आरो गाइस मान बेखौनो नै गाइस लाबाय फाइनाली बाय जाखावगासिनो दङ नै राय न'आव नै बस सासेनालाय ओरैबादि बाइकखौ गोमाजानो गियो ओरै बायाव दोनो मायाव माने जागासिनो दङ बुलेट आंनिखौथ' लांबा लांनाय जेबो नङा बोरायखाबाय गारिया ओमफ्राय गाइस मोनसे खोथा नै आं टेब्लेटखौथ' उदालगुरियाव बायबाय नै ओमफ्राय दा मेन खोथाया टेम्पार ग्लासानो गैया टेम्पार ग्लासा रौता होनायावसो थांगासिनो दङ जों दा रौतायाव बेबो अनलि नंबावा एकदम कस्टलि दामबावसो 500नि बारा दा नैबे जाबाय जोंनि उदालगुरि टाउन नोंथांमोना फैनो हागोन उदालगुरियावहाय माब्लाबा गोसो दङबा एकदम गिनानै मेनेजारखौ बुंलायबाय आरो गावनि गारिखौ नायनांगौ आरो ओरैबादि गियो खावजानो गिनाया बाप आसरितलै नोङो फिसा गोमाजानो गियो गारिखौ बाप मानसिनि फाय जेने तेने हाजिरा मावै बायना लानो हादों गस्ला गोदान जों ओरैबादि गस्ला गोदान नङालै दा बे जाबाय जोंनि उदालगुरि टाउन ओरैहाय स्टेशन रड थाङो आरो ओरैहाय मेन टाउन दा जों थांगासिनो दङ रौता होननाय जायगायाव माने आंनो मोनसे बुस्थु नांगौ टेम्पार ग्लास टेम्पार टेब्लेटनि टेम्पारा उदालगुरियाव गैया आरोना
ओमफ्राय चार्जारबोथ' मोनासै बाट आंनि फनजोंनो जाखासिगोन टेनसन गैया दे गाइस होमबा दोनथ'बाय नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना पुरा माइ गायगासिनो दं नै रौता लाइनावहाय एकदम बरिया दैया माने एभेलेबल दै बेजों पुरा सिदा तेजपुर थाङो रायजोफोर तेजपुर थाङो एकदम इन्डास्ट्रि गोजा हनै गासिबो क्रेसार गोजा ओरैहाय तुरमुस गायोमोन गैला तुरमुसा देग्लाय लकडाउनाव एकदम जिनानै नार्भास मोननानै गायनाय जायासै लामाया एसे फिसा मोनो मोननायालाय लागाव दा बे जाबाय रौता टाउन दा रौता टाउना बेबायदि आरो दा ओरै सिदा नोंथांमोना तेजपुर थांनो हागोन राइट साइड लायोबा गुवाहाटि थांनो हागोन दा जों गंसे मबाइल दखानाव थांगासिनो दङ टेम्पार लागायनो टेपनि उदालगुरियाव मोनासै नालाय बाव फैनांबाय ओरैबादि ट्राफिक जायो बेयाव जंसन नालाय एकदम क्रसिं जायो ओरैहाय जोंनिथिंहाय उदालगुरि थांबाय तेजपुर थांबाय गुवाहाटि थांबाय एकदम बेवहाय मैगं बाजार ओरैहाय लामाया जाबावनांगौ एसे साफा जानांगौ एसे लेथ्रा माने रौताखौहाय थोन जायो ओरैबादि जाम जायो बेयाव माने क्रसिं नालाय जंसन नालाय बै दखानाव उषा सेमसांआव बैयाव राइट साइड औ लाग्रोनोसै बेनो टाउना गाइस मोननै रौताखौ नायोबा नोंथांमोना बेबायदि बेजों फुरा तेजपुर थांबाय आरो दा जोङो राइट टार्न लाफिननांबाय उपाय गैया दखानखौ गारबायमोन ना बेनो प्रब्लेमा ओरैहाय लेफ्ट साइडआवहाय ओरैहाय गुवाहाटि थांबाय आरो दा जों गुवाहाटि रडजों थांगासिनो दङ मोनसे दखानाव ओरै सिदा उदालगुरि थांबाय जों दा फैनाया बेजों नै बेयाव जोङो बै सेमसां लिरनायाव जों बाव थांगोन बेनिफ्राय दा नै टेम्पार लागायगासिनो गाइसमोन 500 थाखा फाग्लासो अयथासार दाम बावनांगौ जाखो एक्सट्रा बायनानै 500 थाखा टेम्पार कभार 800 थाखानि लाबोदों दा खमाया एक्सुवेलि आं फनखौ बेयावनो लादोंमोन दा बेयाव 5G सिम जायो दा 5G खौ आं लागायबाय नै एबार बिन्दास इउटुबनि भिडिअखौ एडिटिं खालामसै मिडिया ओरै एभेलेबल कभार्स दंलै लाना गोसो दङबा लानो हागोन रौतायाव फुंखा आंना बे फेसबुकआ अट' प्ले जालांलै नै मिडियाखौ आइफन माने एबार अट' प्लेआवसो फुंबाय आइफन मालायसो माने दादा आइफन बय सेमसांजों हाया नै आल्ट्राजों हाया आंना आल्ट्रा ना डेन्जार लानांबाय उपाय गैया टेम्पारखौ गिनानै जुदि गोलैना बायोबा 10,000 मिनिमाम बिनि दामा 10,000 मिनिमाम डिसप्लेया बिसास गैया ओंखायनो लाबाय नांगौबा थांथारनोसै फैसायानो